खन्थाइनि मुं गोरबोनि राव। खन्थाइखौ लिरदों माइनाव बर'। फैदो बिदिब्ला बिनानावनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोरबोनि राव। माबा गोमानाय गोमानाय मोनदों गोरबोनिफ्राय, लांदां लांदां मोनदों बिखाखौ, नाथाय बायग्लिदों गोसो। गोरबोनि राव गोसो सिङाव गोमालांदों, सेराव रोजा रोजा सुबुं थाब्लाबो। मानोबा गावखौनो हारसिं हारसिं मोनदों, गोसोखौ दरसि दरसि सुखुवा सुखुवा मोनदों नों गैयिनिफ्रायनो रजे। नागिरनानै आगोर मोना, सोंनायनि फिन गैया, सोरां थासेयावबो खोमसि खोमसि मोनदों आंनि जिउखौ। नों आंखौ नेवसिलांनायनिफ्राय मादि गोरोन्थि मावामोन आं नोंनि जुजाइनि अरा दोहो दोहो खामग्लिदों गोरबोआव। गोरबो सिंनिफ्राय दुखु दाहानि लाथ्र'हायै मोदै बोहैदों। सोरनि नोजोर नांखो बे आंनि जिउआव, सानब्लाबो सानख'नानै आगोर मोनला। गोरबोआव फोरमायस'हायै दुखु थासेयावबो, मोखाङाव अराय मिनिस्लु महर। सानैनि जिउआव दुखु दाहा सहायनानै थांनानै थानो नाजागोन आं रजे, जिउआव नोंनि अननायखौ लानानै।